खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ फैबाय थानाय 20 साना आसामनि थाखाय खैफोद गोनां बुंदों हिमन्त बिश्व शर्मा गाबोन गोजौसिन बिजिरसालिया ILP नि सायाव राय होगोन कर'ना भाइरासआ आसामाव दासिमबो कमिउनिटि ट्रेन्समिसन जायाखै बुंदों पीयूष हाजरिका आसाम डिजास्टार रिलिफ फान्डनो मिरुनि 386 कौटि रांनि थफ्ला बोसोरनि गिबि दैबानाया रायजोनि मोन 11 जिल्लायाव लोमसावदों क'क्राझाराव आयेन बेरेखा दंफां हमदों लकडाउन खान्थि सिफायनायनि दायाव दिल्लीनि धोरोमगुरुखौ एरेस्ट श्रमिक स्पेशल ट्रेनाव 4 लेबारनि जिउ खहा दानिया आबुं रादाब फैबाय थानाय 20 साना आसामनि थाखाय जोबोर खैफोद गोनां आरो गिख्रंथाव फैगौ 20 सानखौ रायजोफोरा सांग्राङै थायोब्ला कर'नानि गाग्लोबनायनिफ्राय आसामखौ रैखा खालामनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि गुबुन रायजोआव थाबथानानै थानायफोरा आसामाव फैफिननायनि उनावनो रायजोआव कर'नानि बारदेरनाया आरो बेजों गाग्लोबजानाया जोबोद गोख्रों गोख्रैथिजों बाङो बबेखानि 10-15 साननि उनाव गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैफिननायफोराबो बाङाइ जालांगोन बेनिखायनो बे 20 सानखौ सांग्राङै थानो हायोब्ला सरासनस्रा कर'नानि बारदेरनायनिफ्राय रैखा मोननो हागोन आरो आसामखौबो रैखा खालामनो हागोन होननानै बुंदों मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामा इनार लाइन पारमिट एबा ILP नि सिङाव फैगोन ना फैया बेखौ 29 मे शुक्रबारखालि थि जानो थांगासिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामाव ILP दाबिनानै असम जातीयतावादी युवा छात्र परिषद आरो अल थाइ अखम स्टुडेन्ट इउनियनआ गोजौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ गथायनायनि सायाव गाबोन राय होगोन CGI सर्द अरबिन्द बाबदेनि दैदेननाय बिजिरगिरिफोरनि डेस्कआ बे रायखौ होगोन मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय हादोरनि गोजौसिन बिजिरसालिया भिडिअ कनफारेन्सिंनि दारैसो राय होबोनाय जादोंमोन नाथाय दा सरासनस्रा मावख'आरि खामानिफोरखौ मोनसे मोननै मावनो जागायफिनबाय बेखौबो मख'नो नांगोन दि मिरु सोरखारा थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव गांसे राजपत्र इस्यु खालामनानै आसामखौ ILP रैखाथिनि सिङाव लाबोआ होननानै रोखायै नेवसिगारदोंमोन कर'ना भाइरास सन्देरजानाय बेरामिनि अनजिमाया आसामाव जोबोद गोख्रोङै बांदोंब्लाबो आसामाव दासिमबो कमिउनिटि ट्रेन्समिसन एबा सासेनिफ्राय गुबुन सासेनाव सन्देरनाया जाथ'वाखै बे बाथ्राखौ बुंदों आसामनि रायजोआरि सावस्रि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया पीयूष हाजरिकाया बुंदों दि आसामनि बांसिन केसआनो हटेल गेस्ट हाउस आरो क्वारेन्टाइन सेन्टारफोराव मोननाय जायफोर सुबुंफोरा बांसिनै गुबुन रायजोनिफ्राय फैफिननाय बेनिखायनो आसामाव दासिमबो कमिउनिटि ट्रेन्समिसन जाथ'वाखै होननानै बुंनो हायो आसाम स्टेट डिजास्टार रिलिफ फान्डआव मिरु सोरखारा 386 कौटि रांनि थफ्ला हरबाय बे बाथ्राखौ खेंफोरनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गिबि मन्थ्रि सन'वाला बुंदों दि बे रांखौ दैज्लांनि बाना लोमसावजानानै न' बां मानसि दुमसि आबाद आरो लामा सामा खहा जानायखौ गायसंफिननो थाखाय बाहायनाय जागोन दै बानानि सिगांनो मोन 8 जिल्लायाव गासै मोन 152 लामा फाहामनाय जागोन आरो गासैबो जिल्लायाव दै बानाजों खहा जानायखौ होबथानो थाखाय नांगौ रोखोमनि मुवा बेसादफोरखौ जगार खालामनानै दोनखागोन गिख्रंथाव कर'ना भाइरासजों लोगोसे बोसोरनि गिबि दैबानायाबो रायजोआव सरासनस्रा रायजोफोरखौ समानैनो हालाय हाफाय खालामदों दिनै रायजोनि मोन 11 जिल्लाफोरावनो दैबाना लोमसावदों मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि लखिमपुर नगाव हजाइ दरं बरपेटा नलबारि गवालपारा सोनाब कार्बि आंलं डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लानि गासै 321 गामिफोरा देग्लायनि गिबिसिन दैबानायाव गोदोनानै दं आरो 3 लाखसो सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों आरो रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो गोनां जादों मख'नो गोनांदि कर'ना भाइरासआ रायजोआव गिख्रंथाव महर लाफुनाय समावनो दैबाना लोमसावनाया रायजोफोरखौ बांसिन जेंनायाव खोख्लैदों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय साबखाथायाव आयेन बेरेखायै रोगानाय गोबांथार बिबांनि दंफांफोर हमनो हादों रिपर्टनि बायदिब्ला स्रोत सुलुंनि मेगन थिफायनायाव हाग्रा बिफान आरो एन्टि काराप्शन एन्ड क्राइम इनभेस्टिगेशन फ्रन्ट बड'लेण्ड इनभाइरनमेन्टेल प्रटेक्शन ससाइटि आरो पाटगाव पुलिसआ कुसुगाव हाग्रानि इस्टार्न आथियाबारि रेन्जनि सिङाव थानाय साबखाथायाव जथायै सिग्रोमनानै आयेन बेरेखायै लाबोखुमानाय ट्रेक्टर 3 दंफां आरो गंनै टाटा सुम' गारिखौ हमना मोनो बबेखानि हमना मोननाय दंफांनि बेसेना खमैबो 2 लाख रां जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों
ब्रैथि लकडाउननि नेमखान्थि सिफायनायनि दायाव दिल्लीनि दाथि महाराजखौ एरेस्ट खालामदों। सुलुंनि बायदिब्ला थांनाय माखासे सानफोराव धोरोमगुरुआ लकडाउन खान्थिखौ सिफायनानै दिल्लीनि आसलायाव थानाय सनिधाम मन्दिराव खायसे धोरोमारि हाबाफारि बानजायदोंमोन। बबेखानि एरेस्ट खालामनायनि उनाव बेखौ जामिनाव हगारो। धोरोमगुरुनि अनगायैबो धोरोमारि हाबाफारिफोरखौ बानजायनायाव मदद होनाय आरो बाहागो लाफानाय माखासे सुबुंनि सायावबो आयेननि राहा लानो थामथिम खालामदों पुलिस बिफाना। धोरोमगुरु दाथि महाराजजों लोगोसे माखासे सिबियारिफोरा लकडाउननि खान्थिखौ सिफायनानै ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामाखैमोन आरो थुबुर जानानै धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बुधबारनि फुङाव मुम्बाइनिफ्राय वाराणसि सौहैनाय श्रमिक स्पेशल ट्रेनआव साब्रै लेबारनि गोथै देहा मोन्दों। मख'थाव दि लकडाउननि थाखाय गुबुन गुबुन रायजोआव नांथानानै थानाय लेबारफोरखौ रैखाथियै लांनाय एबा लाबोनाय खालामनो थाखाय खारहोनाय स्पेशल रेलगारियाव लेबारफोरा लेन्ट्रियै थैनायनि खौरां मोनबाय थादों। बुधबारखालि मुम्बाइनिफ्राय वाराणसि सौहैनाय श्रमिक स्पेशल रेलगारियाव सानै लाइमोननि गोथै देहा मोननायनि सिगां मंगलबारखालिबो गुजरात आरो महाराष्ट्रनिफ्राय बिहारसिम थांनाय गंनै रेलगारियाव सानै लेबारनि गोथै देहा मोनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।